सिक्स सेमेस्टारनि रिजाल्ट दाबो इउनिभार्सिटिया होनो हायाखै जायनि थाखाय गोबां हाजार हाजार फरायसा फरायसुलिया एमए एमएससी एमकम गुवाहाटीनि कटन इउनिभार्सिटियाव एडमिशन लानो मोनैनि गोबां दुखु दाहा मोनसे थासारि थांबाय गोबां स्टुडेन्टफ्रा दिनै बन्चित बर' फरायसा आफादनि बानजायनायाव गासै आसामनि जोंनि जिल्ला आफादफोरनि बिटिआरनि आरो आसामनि जेसेबां एबसुनि जिल्ला आफादफोर दङ जों जथायै बेयाव ससल 6 माइल गुवाहाटीयाव जोङो दिनै 3 घन्टा धरना होदों बिनि गुबै जाहोनानो जाबाय जे प्रफेसर लाइसाम लादु सिं जाय भाइस चेन्सेलर बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि दानि बियो बड'लेण्ड इउनिभार्सिटिखौ अन्याय भाबै नायगार बुथारनायनि थाखाय दिनै बिथाङा खामानि मावगासिनो दङ कारन बिथांनि बे जि टार्म बे बिथांनि जि आमोलाव सम मथे माने आनजाद जायै सम मथे रिजाल्ट होयै सम मथे स्क'र कार्ड मोनै आरो गोबां माखासे दुर्नीति जाय दुर्नीतिनि थाखाय डाइरेक्टर अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि करापसन सिएम भिजिलेन्सनि आधाराव दुर्नीति निबारक खाखानि अधीनाव बिथाङा एरेस्टेड 1/2022 आन्डार सेक्सन 120 बी क्रिमिनेल कनस्पिरेसि आरो लोगोसेनो 420 चिटिं आरो फ्रड माने थगायनाय थक प्रबंसनानि थाखाय आरो 409 एन'मेलिस जि घोटाला खालामनाय लोगोसेनो प्रिभेन्सन अफ करापसन 1988 बिनि आन्डार सेक्सन 13A आरो 13(2) बे माने हिउज माने हाइनियास मोनसे चार्जआव बिथाङा दिनै अलरेडि एक्यूज्ड दायनिगिरि आरो लोगोसे बिथाङा एरेस्टेड नाथाय बिथाङा गुवाहाटी हाइकर्टनिफ्राय इन्टारिम बेल लानानै दङ बेल लानानै बिथाङा दाबो गुवाहाटी माने बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भिसि हिसाबै बिथाङा खामानि मावगासिनो दङ बे बाथ्राखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो इउनिभार्सिटियाव खेबनै धरना होबाय महामान्य आसामनि रायजो बेंगिरिनिसिम मेम'रेन्डाम होबाय गिबि मन्थ्रिनिसिम मेम'रेन्डाम होबाय आरो बिथांनि जि दायनिगिरि बिथाङा जे निक्सन सिं फाइनेन्स अफिसारखौ इलिगेल एपइन्टमेन्ट होदोंमोन बिथाङा जे नीलकमल सिं सेक्सुवेल हेरेसमेन्टनि केसाव माने एक्यूज्ड पार्सननो फुल सेलारि होदों जाय मानसिया सासपेनसनाव दङ मेल'डि थांजाम सासे PhD स्कलारखौ बिथाङा उइदाउट एन्ट्रेन्स माने एडमिशन होदों लोगोसे ड्रेन बानायनाय कालभार्ट बानायनाय मार्केट सेट बानायनायनि नामाव बिथाङा एन'मेलिस खालामदों हिउज एन'मेलिस दुर्नीति खालामदों बे गासैबो दायनि थाखाय एन्टि करापसन सिएम भिजिलेन्सआ बिथांखौ दायनिगिरि हमदों आरो लोगोसे बिथांखौ एक्यूज खालामनानै एरेस्टबो खालामदों बेलाव दङ बे बाथ्राखौ महामान्य राज्यपाला मिथिबाय सुपारिनटेन्डेन्ट अफ पुलिस एन्टि करापसननिफ्राय राज्यपालनिसिम लेटार हरदों आरो रायजो बेंगिरिया गावनि फर्मेलिटिखौ तयार खालामनानै बिश्वरन्जन समलनि मुं माने नेतृत्वआव चेयारमेनशिपआव हाई लेभेल इनकुवेरि कमिटि दादों इनकुवेरि कमिटिया खामानि मावगासिनो दङ जोङो आसुरित जादों इनकुवेरि कमिटिनि टार्मआ 1 मान्थ 26 आगस्टआव इनकुवेरि कमिटिया गावसोरनि प्रतिवेदनखौ होगोन बेनि उनाव रायजो बेंगिरिया मा डिसिसन लायो इनकुवेरि कमिटिनि तथ्यनि आधारखौ नुगोन किन्तु माने रायजो बेंगिरिनि अफिसनिफ्राय राजभवननिफ्राय मोनसे अर्डार दिहुनबाय दिनैनि तारिखसिम 17 तारिखसिमल' लादु सिंनि लिभ फर्सफुल जि लिभ खालामदों बिथांखौ सुटियाव थांनो होदों किन्तु बिथाङा सुटियाव थाङाखै बिथाङा जइन जानायनि थाखाय खामानि मावगासिनो दङ सुटियाव थानाय मानसिया इउनिभार्सिटियाव बोरै थानो हायो आरो सुटियाव थानानै इउनिभार्सिटिनि भिसिनि चेम्बाराव फैनानै जेराव ICVC दानानै होदों पात्र बिथांखौ बिथाङा फैनानै मोनथाम फाइल खावनानै लाना थांदों CCTV फुटेजाव दङ आरो बेखौनो लानानै दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा दिसपुरा ससलनिफ्राय 2 किल'मिटार राजभवना ससलनिफ्राय 10 किल'मिटार गोजानाव बिथांमोना जोंनि बाथ्राखौ मोजाङै खोनायाखै गिबि मन्थ्रिया खोनायाखै रायजो बेंगिरि गुलाम सान काटारिया मोजाङै खोनायाखै बेखायनो दिनै ससलाव जोङो धरना होनो फैदों जाहाथे एबसुनि आरो जोंनि आक्रासु बिटिआर आक्रासुनि जोंहा दैदेनगिरि दङ गासै बर' रायजो राजा बर' बे बड'लेण्ड ओनसोल आसामनि फरायसा फरायसुलिनि भबिष्यतनि सार्थआव इउनिभार्सिटिया बड'लेण्ड सोमावसारनानै जोंनि मुंख्लंफोरनि थैनि बिनिमयाव गायसनजानाय इउनिभार्सिटि बे जोंनि प्रेस्टिजियास इउनिभार्सिटि बेखौ सोरबा लादु सिंआ फैनानै दादागिरि खालामनाय गावनि गोसोबादि खालामनाय बेखौ गावनि गोसोबादि सालायनाय दमन खालामनाय सोरखौबा कन्ट्रल खालामनाय जों बेखौ मालाबाबो लुबैया इउनिभार्सिटिया बयनिबो सम्पद रायजो राजानि सम्पद दा बेखायनो नैबेयाव धरना होनायनि जि दाबि बिथांखौ इमिडियेट सासपेन्ड खालामनांगौ
बिथाङा दिनैनि उनाव कुनु कारनाव जइन जानो हानायनि कुनु परिबेस थानाङा बिथांनि लिभखौ एक्सटेन्ड खालामा जों मिथिया कि बिथांखौ सासपेन्ड खालामनांगौ 6 सेमेस्टारनि रिजाल्ट दाबो इउनिभार्सिटिया होनो हायाखै जायनि थाखाय गोबां हाजार फरायसा फरायसुलिया MA MSc MCom गुवाहाटीनि कटन इउनिभार्सिटियाव एडमिशन लानो मोनैनि गोबां दुखु दाहा मोनसे थासारि थांबाय गोबां स्टुडेन्टफ्रा दिनै बन्सित आरो बे 6 सेमेस्टारनि रिजाल्टखौ होनो हायैनि दायनिगिरियाबो लाड्डु सिं आरो बे माने बिनि कन्ट्रलार माने बरुवा बे कन्ट्रलार बिथांमोननि दायनि थाखायनो दिनै होनो हायाखै दा बेखायनो जोङो बुंदों जे इउनिभार्सिटियाव बिथाङा थाबाय थायोबा इउनिभार्सिटिया धंस जागोन इउनिभार्सिटि बुथारनायनि खामानिखौ मावगासिनो दङ आरो बेखायनो बिथांखौ सासपेन्ड खालामनांगौ गोदान भिसि जोंनो नांगौ पार्मानेन्ट रेगुलार भिसि आरो 6 सेमेस्टारनि रिजाल्टखौ जोंनो इमिडियेट नांगौ लोगोसेनो जाय हाई लेभेलनि इनकुवेरि कमिटि थांदों बिथांमोना जाहाथे सोरखौबा बासायनायनि थाखाय खामानि मावा जों खोनादों राज्यपालनि सोरबा माने एजुकेशन एडभाइजार दङ जाहैदों बिथाङा माबा माबि डिक्टेसन हरनानै सोरबा सासे बे कमिटिनि मेम्बारा उल्थां माल्थां माबा माबि खामानि मावगासिनो दङ जाहैदों दा बेखौ लानानै जों बुंदों कुनु कारनाव बायास जाया आनबायास जाहाथे बेयाव इनभेस्टिगेशन स्वच्छ आरो निका जायो आरो बिथांखौ दुर्नीतियाव एक्यूज हिसाबै साजायनानै जाहाथे सासपेन्ड खालामनाय एरेस्ट खालामनाय खामानिखौ मावो बेखायनो दिनै जों बे धरना होनो फैदों जोंनि सप्ता खनसे आरोबाव टाइम लादों सप्ता खनसेनि गेजेराव राज्य बेंगिरिया आसामनि गिबि मन्थ्रिया जों बेयाव धरना होनानै मेम'रेन्डाम हरनायखौ जुदि खोनायाबा जुदि बुजियाबा रायजो राजानि फरायसा फरायसुलिनि भबिष्यतनि जोंनि सेन्टिमेन्ट इमसनखौ जुदि बुजियाब्ला फैबाय थानाय माने सप्ता खनसेनि उनाव बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि सिङाव आरो बायजोआव 3 दान थाद'नाय गैयाबासे जोङो माने डेम'क्रेटिक पिसफुल जंगि आन्दलन जोङो खालामगोन कारन कुनु कारनाव लाड्डु सिंनि आखायाव इउनिभार्सिटिखौ थैनो होनो हाया बे जोंनि भबिष्यत आरो बेखौ जों बासायनांगोन आरो बे इउनिभार्सिटियाव हाबा मावनाय इउनिभार्सिटिनि जेसेबां एकाडेमिक नन एकाडेमिक प्रफेसार स्टाफ दङ बयबो जाहाथे कपारेट खालामो बड'लेण्ड ओनसोलाव आसामाव थानाय गासैबो स्टुडेन्ट अर्गेनाइजेसना जाहाथे कपारेट खालायो बिनि थाखाय जोङो आपिल होदों आरो बे धरनाया जोंहा कन्टिनिउ जागोन गोजोन्थों